जोंहा बिटिआरनि मोन 40 समस्तियाव जानाय बायदि बेनिफिसारि आरो ससिय' इक'नमिक एवारनेस प्रग्राम जोंनि बिटिआर सरकारनिफ्राय बिटिआरनि गाहाय खुंगिरि मुस्रि प्रमद बर'नि दैदेननायाव जानाय बायदि दिनै 32 नं भेरगाव समस्तियावबो बे एखे हाबाफारिया नैबे साब डिभिजनेल पेरेड ग्राउन्डआव जादों आरो बेयाव 10,000निबो बांसिन जोंनि 32 नं भेरगाव समस्तिनि मोन 14 PCDCनिफ्राय रायजो राजा बिथांमोना बाहागो लाफैदों आरो जोङो जायफोर रायजो राजा बिथांमोना रेशन कार्ड अरुणोदय जब कार्ड PMAY हाउस न' आलारि सोरां गियान सोरां बिथांखि अनसाय बिथांखि रग निर्मल बायदि बायदि जिफोर आसनि मोनबाय सेल्फ हेल्प ग्रुपनि माइनाव सोरां बिथांखि बेबायदि माखासे आसनि मोननाय बा जोंनि बिटिआर सरकारनिफ्राय हेफाजाब मोननाय हेफाजाब मोनगिरि एबा बिनायसाफोर एबा बेनिफिसारि बिथांमोनखौ जों खावलायदों आरो गोबां रायजो राजा दिनै बे हाबाफारियाव बाहागो लाफैदों आरो बिथांमोननि जि बाहागो लानाय बिथांमोननि जि नुजाथिनाय बेनिफ्राय जोङो रोखा जादों जे जोंनि बिटिआर सरकाराव बिटिआरनि गाहाय खुंगिरि मुस्रि प्रमद बर'नि दैदेननाय बे सरकारखौ रायजो राजाफ्रा थारैनो गोजोनदों आरो बिथांजों थाफानानै खामानि मावनो थाखाय बयबो राजि जों बेखौ दिनै नुनो मोनदों। बिसायख'थिया जोंहा सेप्तेम्बर दानाव जागोन होननानै जों खोनादों दा बिनि थाखाय जोंहा भेरगाव समस्तियाव जोङो सानफ्रोमबो जोङो थियारि जानानै दङ 2020 मायथाइनिफ्राय बेहाय जोंहा सरकार सोलिबाय सरकार सोलिनायनि अखानायनिफ्रायनो जोङो बिसायख'थिनि थाखायबो रायजो राजानि जौगानायनि थाखायबो जोङो खामानि मावगासिनो दङ दा बे हिसाबै 32 नं भेरगाव समस्तिया UPPL दोलोनि थाखाय जोबोद मोनसे मोजां समस्ति जानानै दङ आरो बेवहाय UPPL दोलोआ देरहागोना 100% रोखा जानानै दं। हानजाया थांखि लागोन बेखौ आरो हानजाया दैखाङोब्लाथ' जों गसंनांगोन मानो होनना बुङोब्ला समस्तिया देरहानांगोन दा बेखायनो हानजानि सायाव सोनारगोन बियो जोंनि खामानि मावनाय आरो रायजोजों थाफानानै जिफोर जोंनि समस्तिनि जौगानाय खामानिखौ मावनाय बेखौ नुनानै जुदि रायजोआ गोजोनदोंबा जोंनि हानजाया गोजोनदोंबा निस्सय टिकेटखौ होगोन आं बेनि थाखाय आसाबादि।